बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सानजा गफुर रंजालि बैसागु आफादनि बानजायनायाव 13 आरो 14 मे अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव रंजा बाजायै खुंगा 20थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंदों। बे रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिनायनि लोब्बायैनो बायदि रोखोमनि गेलेमु बादायलायनाय, सिफुं सुनाय बादायलायनाय, सेरजा हुनाय आरो बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जादों। सानजा गफुर रंजालि बैसागु आफादनि सिङाव थानाय गोबां गामिफोरनि बैसागु मोसाखावरि हानजाफोरा बैसागु मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानानै बैसागु मोसानानै दिन्थिफुंदों। लोगोसे ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्ला, उन्दै गेदेर, बोराय बुरै बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैना रंगिना संगिनायै बैसागु मोसानानै देग्लायनि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै बिदाय होनाय जायो। बैसागु बिदाय फोरबो फालिनायनि जोबथा सानखालि मोनसे गेवलां मेलखौबो लानाय जादों, जेराव आलासि महरै 78 नं गफुर बियाबनि MLA उत्पल बरा, गाहाय आलासि महरै BKWSCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारियाबो बाहागो लादोंमोन। जोंनि आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय जे जोङो 20थि सानजा गफुर दख'रा रंजालि बैसागु आफादा जोङो साननैनि हाबाफारि लानानै जे गाजा गोमजायै खुंनो लानाय जि बैसागु बिदाय फोरबो, बेयो जोंनि जोबथि सान। बे बिदाय फोरबोखौ जोङो बर' हारियाव हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो सिगांनिफ्राय समफ्राव जे बैसागुआव जोंनि 20 बोसोर 10 बोसोरसोनि सिगाङाव जोंनि गेजेराव उजिग्रा माखासे देगजों मोसानाय, गाज्रि गाननाय जोमनाय गाननानै हांगार फुननानै मोसानाय, बैफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानो थाखाय जोंनि बे ओनसोलनि सिङाव जोङो गोदान बोसोराव रायजो राजानि खाथियाव थांनानै मोसानानै गेदेरखौ जोङो खुलुमहैदोंमोन, उन्दैखौ जोङो अननाय खोन्थादों। आरो बे ओनसोलनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे जि माहारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंजों मैखोमै बाहागो लाबोदों बे आफादखौ फोथांनानै लाखिनायाव। जे जों मोनसे बाथ्राखौ आसा खालामो जे जोङो बैसागु बिदाय फोरबो फालिनायनि गेजेरजों बर' हारियाव हारिमुवा थांनानै थाथारनांगोन आरो बर'नि हारिया दानाय लुनाय जि जोंनाव गोमालांनो नागिरदों, जि दानायनि कालचार, हाबा मावनायनि कालचार, जे गाव सुंथा गावनि आथिङाव गसंनानै जों जिखिनि गाननाय जोमनायखौ दिनै जोङो गानो जोमो, बेखौ जोङो गुबुन हारिनि मानसिफ्रा दानायखौ दिनै जों गाननो गोनां जादों। बै बाथ्राखौ जोंनि गाहाय आलासि बिथाङा दिनै बेवहाय बुंलांनायाव जों खोब गोजोननाय मोन्दों। जोङो बिथाङा जोंखौ खावलायलांदों फैगोन बोसोराव नोंथांमोना हायोबा जे जि दानायनि बादायनायखौ होनो हायोबा मोजां, ना गुरनायनि बेलायाव ना गुरनायनि रोङोना रोङा बिनि सायावबो नोंथांमोनहा एसे बादायलायहोनो हायोबा मोजां। बेबायदि जोंनो दिनै जोंनि गाहाय आलासि मानगोनां बिथां रमिय' पि नार्जारि BKWSCनि डिपुटि चिफ बिथाङा जोंनो दिनै बेवहाय बोसोन होलांदों, जों खोब गोजोननाय मोन्दों। लोगोसेनो जोङो बे साननैनि हाबाफारिखौ जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय जोंनि जि सासे सानै कन्ट्रेक्टर, समाज सिबियारि, मानगोनां रायजो राजा बिथांमोननिफ्राय जोङो अनसुंथाइ मोननानै पन्सायतनि माखासे कर्मि, जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गंसे गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि दैमालुनि बिथांमोननि गाहाय फोरोंगिरि बिथांमोनहाबो जोंखौ रां अनसुंथाइ होदों आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां सानैसो मानसिया जोंनो रांनि अनसुंथाइ होदों। बिथांमोननो जोङो जोंनि आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों आरो
मख'नांगोन सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मावथि आरो जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गासैबो आफादनिसिम बे खुंफुंनायाव मदद होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिदों आरो जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गासै बादायारि हारिमु बिथिङाव बादायनो फैनाय आरो गेलेमु बिथिङाव बादायनो फैनाय गासै बादायारि बिथांमोननिसिम जोंनि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिदों। गोजोन्थों।